आंनि फारसेनिफ्राय सिबिनाय खुलुमनायखौ हरदों जे आङो नैथि खेबनि थाखाय आंनि गामि मैनागुरियाव बे बेलागुर सावनाय हाबाफारिखौ आङो लादों। थांनाय बोसोरावबो रायजो राजाफोरा गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरा मदद खालामदोंमोन। देग्लाय आरो साबसिनै मदद खालामबाय। आं बेयाव सानदों जे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावनायनि गेजेरजों देग्लाय रायजो राजाफ्रा बांसिनै बिथांमोनहा मिथिदों आरो हेफाजाब होफैदों। थांखिया बेनो जे जोंनि चिरां जिल्लायाव मोननै साब डिभिजन दङ, बिजनि आरो काजलगाव। बिजनि साब डिभिजननि सिङाव बे बेलागुर सावनाय हाबाफारिखौ बिथांमोनहा फालिबाय थायो आरो बे बेलागुर सावनाय हाबाफारिया जोंनि बर' समाजनि बा जोंनि मोनसे बे दोरों एबा परम्परा एबा ट्रेडिसनमोन। नाथाय जोंनि नैबे काजलगाव साब डिभिजनाव बेखौ थांनाय गोलाव समनिफ्राय माने खालामनाय जायाखिसै। आंनि बैसोआ दिनै हाफ सेन्चुरि फैबाय। बे समसिमाव आङो खेबसेबो नुफेराखै जे बेलागुर सावनाय। दा बेखायनो जों मोनसे हारिया जुदि गोजोर जानांगौबा बिनि हारिमु, बिनि ट्रेडिसन एबा दोरोङा थाथारनांगौ। बिनि इयुन जोलैफ्रा खुनु आन्थोर जआजासे बिथांमोनहा मोनथिनांगौ गावनि हारिमुनि बागै, गावनि हारिनि गोबां बिथिंनि बागै। दा बेखायनो आंनि साननाया बेनोमोन जे इयुन जोलैनो जों होलांनांगोन। बेयो जोंनिनो थार। बेखौ हयथ' गुबुनफ्रा मालाय दिनैहाय खालामबाय थादों, जोंसो खालामनो रोङाखै। बे थांखिखौ लानानै बेखौ सावनाय जादों। नाथाय बेलागुर सावनायनि गुबै खान्थिया जाहैबाय सोरांनायनि सिगां सावनाय जायो। खिन्थु जोंहा नैबे ओनसोलाव बेलागुर सावनाया माखौ होनो बेखौ नुहोनांगौनि खाथिरावनो गोदोनि ट्रेडिसन बायदियै मिलायाखैब्लाबो आं बेखौ दिनैहाय थांनाय बोसोरावबो फुङाव खालामनाय जादों आरो बेजों लासै लासै दिनै रायजो राजाफ्रा मोनथिबाय आरो बेबायदियैनो सावखांनायनि उनाव जोंनि दोरोङारि जेफोर जाग्रा आदार जोंहा दङ, एन्थाब फिथा, सिथाव, लारु, नारेंखलनि लारु, बिनिफ्राय नोङो माइरंनि आरो सिबिंनि बेबायदि लारु बानायनानै रायजो राजाफोरखौ एसे दमासि फोरबोनि जि ओंथि, बे ओंथिखौ मोनथिहोनो थाखाय बेखौ खालामनाय जादों। ओमफ्राय सार जों नुबाय थादों माखासे जायगाफोराव जिथु बे परम्परा फालिथायखौ बावगारलांनो हमगासिनो दङ। दा बेखौ लाखिनोबा माबायदि रायजो राजाफ्रा बेखौ पालन खालामनांगोन? दा जिनिसा बेनो जे जोङो नुबोदों जे आथिखालाव गोदान मोनसे कालचार जोंनियाव फैदों। बे जाहैबाय ग्लबेलाइजेसननिनो मोनसे गोहोम जानो हागौ। जे जोंनि बर'फोरा सिगाङाव दमासि फोरबोआवसो बा दमासिनि उनावसो जोङो लावखार ओंखाम जानाय जोंहा हुदा दंमोन। नाथाय बे लावखार ओंखाम जानाय हुदा एबा पिकनिक जानाय हुदाया फैयै फैयै दा दमासिखौ बाद होनानै बोसोर गोदान, इंराजि बोसोर गोदान एबा बोसोरनि जोबहांनिफ्राय आराम्भ' खालामनानै बेखौ जोंनियावबो मोनसे हारिमु हिसाबै दिनै जोङो बयबो मोनथिनानैनो जा मोनथियैयावनो जा दिनै जोङो बेखौ आजावनानै लाबाय आरो जिहेथु बियो ग्लबेलाइजेसननि जुग, दिनै बेखौ बयबो गोदान बोसोर होननानै जों फालिबाय। नाथाय जोंहा गोदोनिफ्राय नायबा नुगोन जे दमासि आरो बैसागुफ्राव पिकनिक जानाय बा लावखार ओंखाम जानाय हुदा दङ। बेखायनो बे ट्रेडिसना जाहाथे जोंनाव बावगारलांजाया, इयुना जाहाथे जोङो लाखिलांबाय थानो हायो, बिनिखायनो नैबे बेलागुर सावनायखौ नैबे काजलगाव साब डिभिजनाव आङो हयथ' बेनो गिबि जागोन खोमान्दां, जुदि आंहा गोरोन्थि जायाखैबा। गुबुनफ्राव बेबायदि सावनाय नुवा। खिन्थु बिजनि साब डिभिजनावबा जोंनि बर'फ्रा गुबुन गुबुन गामि बिथांमोनहा बेखौ खालामबाय थायो, फालिबाय थायो। ओमफ्राय सार मोनसे जोंहा बिटिआरनि मानगोनां एमसिएलए माधब सेट्रिनि न'आव गोसोम फिरफिलाजों लोगोसे माधब सेट्रि हुसियार आरो इउपिपिएल मुर्दाबाद होननानै मोनसे पस्टार सिथाबनाय दिनैहाय भाइरेल जाबाय थादों। बिनि सायाव सारा मा बुंगोन? बियो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेफोरो, आरो बेफोर जोंनि समाजाव मोनसे केअस लाबोगोन। बिटिआर सुक्ति जानायनि उनाव 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे सुक्ति जाबाय, बिनि उनाव नैबे हालामाव, नैबे ओनसोलाव गोजोन सान्थिया जोबोरैनो फैबाय आरो बेखौ जों लांबाय थानांगौ। आरो जोंनि सरकारा, इउपिपिएल दोलो सरकार, प्रमद बर' दैदेननाय सरकार बा आसामाव दिनैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे जोंनि लोगो सरकार, बे सरकारा बे हालामाव गोजोन थासारिखौ जेब्लाबो जोरसार खालामनो थाखाय नाजाबाय थादों। नाथाय सम सम मालाबा
सोरनिबा थुनज्लायनायाव सोरनिबा नोङो दैदेननायाव मालाबा गोजोनखौ सिमफायनो हानाय बेबायदि थासारिफ्रा जोंनाव नुजाबाय थादों। थांनाय मोनानि समाव जोंनि MCLA सासे आरो UPPL दोलोनि सासे नेहाथारि माधब सेट्रिनि न'नि सारिगिदिं बेरायाव लांगोनायाव गोसोम फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बिथांखौ माने मुर्दाबाद होननाय UPPL दोलोखौ मुर्दाबाद होननाय